हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलावहाय खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय। नोंथांमोनाबो मट' ब्लगिं खालामनो होननानै गोसो गुदुं जानानै दं नामा? नाथाय नोंथांमोननि आखायाव दामि एक्शन केमेरा एबा GoPro लानो माल गैथ'आ। नाथाय नोंथांमोना जिंगासिनांगौनि जेबो बाथ्रा गैया, मानोना दिनै आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे जिनिस जायखौ नोंथांमोना 1000 1000 एबा 1000 नि गेजेराव मोननो हागोन। जों नोंथांमोना ओरैबायदि मोजां क्वालिटिनि फुटेजजों मट' ब्लगिं खालामनो हागोन। स' गाइस नोंथांमोनाथ' नायनो होननानै दा बिराद गोसो गुदुं जाबाय जानांगौ। स' बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। थ' बिदिबा चलो। स' गाइस आं नोंथांमोननि सेराव जि जिनिसनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन, नै बेफोर जिनिसा बेनो। बेखौ बुङो हेलमेट मबाइल माउन्ट। स' गाइस नोंथांमोननो प्राइसजों लोगोसे आं मोनसे माखौ मा बुङो डिटेल्सआव खोन्थालांबाय थानि। स' गाइस जोंहा गिबियावनो फैयो, नै बेनो जाबाय मबाइल हल्डार। नै बेखौ नोंथांमोना फ्लिपकार्ट एमाजन जेरावबो मोननो हायो, आरो नोंथांमोननि सेराव जुदि केमेराफोरनि दखान दंब्लाथाय नोंथांमोना बेवहायबो मोननो हागोन। बेनि दामानो जाहैबाय 350 रुपिस एबा 350 रां। आरो नै बेजों फैयो मोनसे पल माउन्ट। नोंथांमोना नैबे पल माउन्टखौबो एक्सट्रायै बायनांगोन। बेनि प्राइसा जादों 199 रुपिस। बेखौबो आं फ्लिपकार्टनिफ्रायनो अर्डार होदों। स' गाइस नोंथांमोना नायना लानो हागोन नै माबायदि। स' गाइस नोंथांमोना नै मबाइल हल्डारखौ बेलेग मबाइल हल्डार माने बेलेग डिजाइननि मबाइल हल्डारबो लागायनो हागोन। ओमफ्राय नै मोनसे स्ट्रंसिन आरो एसे नैयाव एसे मबाइलनि सेफटिबो दं। स' आं नैबेखौ रिकमेन्ड खालामगोन। स' गाइस नै दानिया नेक्स्टआव फैयो स्क्रिउ। नै स्क्रिउखौ मबाइलनि नैखौ फिट खालामनो थाखाय नांगौ जायो। नैयाव बेखौ बेबायदि सोनानै बेयाव नै माउन्टजों फिट खालामनो थाखाय नांगौ जायो गाइस। नोंथांमोना बेखौबो 100 रुपिस बा 150 रुपिसनि गेजेराव मोननो हागोन। ओमफ्राय गाइस नै मेन बुस्थुआ बेनो, नोंथांमोना हेलमेटाव फेबिक्विकजों सिथाबनाय मोनसे माउन्ट मोनगोन। नाथाय फेबिक्विकजों सिथाबनानै नोंथांमोना हेलमेटखौ गाज्रि खालामस्लायस्लाय नै बेखौ बायना लानाया मोजांसिन आरोना गाइस। नै बेजों लोगोसे नैयो जे माउन्टआ फैफाखायो। ओमफ्राय बेनि प्राइसआनो जादों 500 रुपिस गाइस। नै जे माउन्टजों नैबे हेलमेट माउन्ट स्ट्रेपजों 500 रुपिसल' गाइस, बारा नङा 500 रुपिसल'। दानिया आं नोंथांमोननो माबायदि फिट खालामो बेखौ देखायलांनोसै। स' गाइस नै जोंनो दा सेटआप खालामनो थाखाय नांग्रोगोन मोनसे हेलमेट। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था माबायदि सेटआप खालामो नोंथांमोननो आं देखायलांनोसै। गाइस नै फार्स्टआवनो नैयो जाबाय स्ट्रेपखौ नोंथांमोना माबायदि फिट खालामो दानिया नायबाय था। स' गाइस नै स्ट्रेपखौ नै हेलमेटनि एकदम मिड पइन्टआव दोनबाय। ओमफ्राय मिड पइन्टआव दोननानै नै गाइस नैयाव मोनसे ओरै स्ट्रेपखौ सोनानै मारिग्रा मोनखायो। जोङो दा माबोरै फिट खालामो नोंथांमोना नायलांबाय था। नै गाइस बिथिं हरबाय, नै सिंथिं सोहरबाय, मोनसे सोग्रोबाय। ओमफ्राय गाइस नै गाहायनि स्ट्रेपखौबो बिथिं ओरै लांबाय, सानिखौ मोनसे ओरैथिं सानिखौ मोनसे ओरैथिं। ओमफ्राय गाइस नै नोंथांमोना नायनानै ला स्ट्रेपखौ माबायदि सोयो। गाइस नै स्ट्रेपखौ जोङो दा नैनि सिङाव सोबाय। ओमफ्राय बेखौ टाइट खालामना लाबाय आरोना गाइस मोनसे साइडथिं। ओमफ्राय जोंनिखौ नैयाव मोनसे ओरै मारिग्रा थाखायो। नै मारिग्राखौ नोंथांमोना ओरै गोरा खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय गाइस नोंथांमोना फार्स्टआवनो ओरैनो मारिना लागोन, ओमफ्राय उनाव एडजास्ट खालामनो हागोन। ओमफ्राय गाइस नै मोनसेखौबो नायनानै ला, नै बेबायदि सोबाय। ओमफ्राय ओरै टाइट खालामबाय, टाइट खालामनानै ओरै मारिना होबाय। जास्ट सिम्पोल गाइस। ओमफ्राय नोंथांमोना दानिया एडजास्ट खालामना लादो। स' गाइस जोंनिया नै इथिं एसे बारा फैदो, ओंखायनो जोङो इखौ एडजास्ट खालामबाय आरो। स' गाइस ओरै एडजास्ट खालामना लाबाय। मोजाङै एडजास्ट खालामना ला नोंथांमोना। एडजास्ट खालामखांनानै खनसेबाव मोजाङै टाइट खालामना लाबाय सिंथिंजायनिफ्राय। स' गाइस नै नोंथांमोना आथाजों सिथाबस्लायस्लाय नै बेखौ लगायबा
मोजांसिन आरोना गाइस नै नोंथांमोना बख'नो गोसोबा बख'नोबो हाबाय नोंथांमोना आरो हेलमेटखौ लेथ्रा जाखायो नोंथांमोना आथानिखौ सिथाबबाथाय हेलमेटआ लेथ्रा जाखायो नै इखौ एसे लुक्सआवबो मोजां नुयो ओमफ्राय बख'बो जायो ओमफ्राय गाइस दानिया बियो जाबाय स' गाइस नै बियो बेजोंनो फैफायो नै बिखौ बुङो जे माउन्ट नोंथांमोना बिखौ इथिं साइडनिफ्रायबो लगायनो हायो ओमफ्राय ओरै उल्थाबो लगायनो हायो खिन्थु मेनलि जे माउन्टखौ ओरै साइडनिफ्राय बाहायो स' गाइस नोंथांमोना नै नायना ला माबायदि सोयो नै फार्स्टआवनो इदि लाबाय ओमफ्राय बिखौ सिंखि ओरै नारना हरबाय नारनानै जि सिमहालागि थाङो बेखौ बेसिम नारथाबना दोनहरबाय ओमफ्राय नै गाइस जाबाय नै जे माउन्टनि सेटआपा जाबाय दा बेवहाय जों फिट खालामनांगौ मेन मबाइल हल्डारखौ स' गाइस नायलांबाय था नोंथांमोना फुरा नुजोबगोन माबायदि खालामो दा जोङो फिट खालामनि मेन मबाइल हल्डारखौ स' गाइस नैयो मबाइल हल्डारा ओमफ्राय नै बेखौ बेबायदि सोयो होन्दोंमोन ना नोंथांमोना दानिया माबायदि सोयो नायदो स' गाइस नैयो जाबाय जे माउन्ट ओमफ्राय नै जे माउन्टनि एकदम बेफोरबायदि सोयो गाइस नै बेफोरबायदि सोयो जाबाय जानानै बेथ' जाबाय खिन्थु टाइट जायाखै आरोना गाइस इयो टाइट जानो थाखाय नै जोंनो बे स्क्रुखौ नांगोन नै स्क्रु गैयाबा इयो टाइट जाया ओमफ्राय नै गाइस नैयाव मोनसे ओरै गुदुं दङ गुदुंथिंजाय स्क्रुखौ ओरै सोहरबाय सोहरनानै नोंथांमोना स्क्रुखौ फिट खालामना लाग्रो मोजाङैनो गरंखौ फिट खालामना लाग्रो ओमफ्राय फिट खालामना लाखांनायनि उनाव स्क्रुखौ टाइट खालामबानो जाबाय नै गाइस स्क्रुखौ टाइट खालामहोलांबानो स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै जोंनिया स्क्रुआ टाइट जाबाय दा खिन्थु मोनसे प्रब्लेम जाबाय आरोना गाइस जोंनिया मबाइला मोनसेल' ओमफ्राय दा इयाव नोंथांमोननो सोनानै देखायनो एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय गाइस बाइकनि आयनायाव देखायनि नोंथांमोना नायनानै ला स' गाइस दानिथ' मबाइला मोनसेल' जानानै एसे प्रब्लेम जादोंमोन ओंखायनो आं न'आव फैबाय आरोना ओमफ्राय न'आव दा न'आव नै मोनसे बोराय मबाइल दंमोन अन जाया मबाइला चार्ज गैया गोबावानो जाबायमोन ओमफ्राय चार्ज होया ओमफ्राय दा नै आं नोंथांमोननो बिजों सेटआप खालामना देखायनि माबायदि नुयो माने मोनसे दहाय आङो माने लोगोआ मबाइल लांदो सानखादोंमोन इबो मबाइल लायाखै ओमफ्राय आंबो मोनसेल' लाना थांदो ओमफ्राय गाइस नैजो देखायनोसै फिटिं खालामनानै स' गाइस नै इफोरबायदि नुबाय आरोना दा नै नोंथांमोना नायनो हागोन इफोरबायदि नुबाय ओमफ्राय नोंथांमोना जायगाखौ एसे इगनर खालाम आं बारियावसो दंफैयो नै फख्रि ओइथिं देनजार सान्दुं जाना दं दुब्लिथिं ओमफ्राय नै आं दा नोंथांमोननो फिटिं खालामनानै देखायहोलांसै स' गाइस आखायाबो फारसेल' जाबाय ओमफ्राय फार्स्ट नै जों दा मबाइलखौ लाबाय ओमफ्राय मबाइलखौ गाइस नैथिंजाय नै गाइस नैखौ लुज ओमफ्राय टाइट खालामजायो लुज ओमफ्राय टाइट खालामनायनिया नै आरोना बेनिया ओमफ्राय जों लुज खालामना लाबाय ओमफ्राय लुज खालामनानै गाइस नै मबाइलखौ ओरै सोहरबाय नै गाइस इयाव ओरै थाहैयो आरोना मबाइला ओमफ्राय र' गाइस बेखौ टाइट खालामनि नै गाइस जों बेखौ ओरै टाइट खालामबाय दा मबाइलखौ टाइट खालामना लाबाय स' गाइस नै मबाइला टाइट जाबाय आरोना दा नै गाइस नोंथांमोननो आं मोजाङै देखायनो मबाइलखौ थिखांनानै बरियानो स' गाइस नैफोरबायदि जायो आरोना नै बेफोरबायदि जायो मबाइला गाइस स' गाइस आंनि फेसखौ इगनर खालामबाय फाल्थु नुखादो स' गाइस नोंथांमोना नै नायनो हागोन सेटआपा माबायदि नै बेफोरबायदि जायो आरोना गाइस सेटआपा नै नोंथांमोना नायना ला गाइस सेटआपा बेफोरबायदि जायो ओमफ्राय नै गाइस ओमफ्राय नै सेटआपा बेफोरबायदि जायो नोंथांमोना नायना ला मोजाङैनो नै बेफोरबायदि जायो आरोना गाइस सेटआपा ओमफ्राय जेबो सिगांनि भिजिबिलिटिखौ जेबो ब्लक खालामा गाइस आं एख' प्रब्लेम मोनाखै नोंथांमोना जेरै मेगनजों नुयो बेबायदिनो नुखागोन इयो गाहायावसो थाखायो नों नुखाया गाहायावसो थाखायो ओमफ्राय नोंथांमोननो आं एसे आंनि इजोंनो लानाय फुटेजखौ देखायगोन आरोना आगोलनि भिडिअफोराव लाखानाय जायफोराथ' आंनि भिडिअ नायखाबाय थायो बिसोर आंनि मिथिखागौ एंगेला माबायदि जायो ओमफ्राय जायफोर गोदान बिसोरो नायनो हागोन आं मोननैसो क्लिप देखायगोन नोंथांमोननो आं लानायनि ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो स'
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो गाइस हायोबा भिडिअखौ शेयार खालामना हो माने बुहुत मानसियानो दं जायफोर बेफोरबायदि मा होनो मट' ब्लगिं स्टार्ट खालामनो नागिरो खिन्थु प्रब्लेमा मेन मामलाया जायो मोजां एक्शन केमेरा जुदि नोंथांमोननो नांगौबाथाय ग'प्र'आनो दा मोजांसिन जाना दंखायो खिन्थु बेखौ लानो हानाया सबनियावबो माने होननो हागोन आरोना मिडिल क्लास फेमिलिफोरनिफ्राय बेफोरखौ लानाया एसेबां खस नङा जेरै जोंफोरबायदियानो दा ओमफ्राय दा नोंथांमोना 1000नि गेजेरावनो बेफोरबायदि सेटआप खालामनानै भिडिअ बानायनो हायो मट' ब्लगिं खालामनो हायो होमबा मा नांगौ आरोना गाइस स' गाइस नोंथांमोना हायोबा शेयार खालामना हो जाहाथे जायफोर बेफोरबायदि मट' ब्लगिं खालामनो नागिरदो खिन्थु ग'प्र'फोर बायनो हायाखै बिसोरो जाहाथे मट' ब्लगिं बनायनो हायो आरोना स' गाइस नोंथांमोना दा जि क्लिप नायगासिनो बे क्लिपआ बे मट' ब्लगा जादों आंनि जितु हेलमेट मबाइल माउन्ट बेजोंनो लानाय नाय नोंथांमोना भिउआ माबायदि स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन स' गाइस बाय बाय जै बर' हारिनि